गोजोन फुंबिलि बेसेबांबा समायना नाजारा एसे बेसेबांबा सौरा मानसिफोर थायो आरोना सौरा मानसिफोरा ना हमनायाव ओरैबायदि एक्सपार्ट दैयानो दै पुरा दै जगलायनाय दै नालाय ओमफ्राय ओरैजाय माखासे जलंगा बायदि दंलाबायो नै तामान ना हमो आरोना सौराफोरा खाटारनाक बेफोरबायदि जलंगा बेयाव जयै जयै सायाव जयै जयै तामान ना हमो जाहैबाय बिसोरो दैयानो गोजा जायखिजाया पुरा नैबे जाहैबाय सौराफोरनि नाव बेयाव दै जाबा तामाने नाव सायावनो बेसेबांबा ना हमो आरोना बिसोरो तामान सैतानलै बिसोरो खाटारनाक नाजारा बेयाव पुरा दै जाजोबो दाथ' एसे खम दं जेनेबा ओइ नोंथांमोना नायना हिन्जाव मानसिया नाव सलायगासिनो दं नै वा हिन्जाव मानसिया केमेरायाव मोजां फैयाखै जेनेबा हिन्जाव मानसि खाटारनाकलै गियाबो बिसोरो खाटारनाक नाव जावै जावै थारमाने हिन्जाव मानसिया बैयाव मोनफैबाय आरोना बा बुंनांगोन तामान साहस गोरा बिसोर माने नै फख्रिखौ माने दाग लादो जाहैबाय आरो बेयाव माबा होनो फैदो जाहैदों माबाफोर आदारफोर होनो फैदो बायदि मोनदां नैबेनो पुरा फख्रिया नै पुरा दाग लाजोबनाय गोजा दङ ना इबो ना नैबो इबो खिन्थु नोंसानिखौ लायाखै होनबा सौराफोरा मोनसेखौ लादो लादोब्रा इसोर लायाखै थारमाने नामा इसोर लायाखै हिन्जाव मानसि नंगौ तामान सलायबाय दंलै She got me feeling like